डिलिमिटेशन प्रसेससे जागासिनो दं आसामाव बिनि सायाव आङो माखासे खेंफोरथि हिसाबै बुंनो नागिरदों। चिरां डिस्ट्रिक्टआव 19 नम्बर चिरां एसटी बे एसटी डिक्लेयार होखानाय बेवहाय जोङो मोनदों 1,78,119 टोटल पपुलेशन ऑल कास्ट लानानै आरो एसटीआ जादों 84,268 पार्सेन्टेजआ जाहैबाय 47.31%। दा चिराङा जिहेतुके एसटी रिजार्भखा बेखौ जों मोनखाबाय होननानै जों हमना लाबाय। थिग बेबादिनो बिजनी समष्टिखौ जोङो होदों बागदुआर बिजनी नाम गोदानै होदों। बे बागदुआरा माने हिस्ट्रिकेल जिनिस होननानै जोङो बेखौ बागदुआर एसटी बिजनी समष्टि बेवहाय टोटल 2,03,51 आरो ट्राइबेला 70,494 पार्सेन्टेजआ 35.18%। दा बेबो एसटी जानांगौ। दा बिजनीया आगोलनिफ्राय जेनेरेलमोन किन्तु एबार जोङो जिहेतुके बिजनीआबो अटोनमास डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय मोनसे समष्टि बे हिसाबै जोंबो बेखौ एसटी जानांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। बेनि उनावहाय फैदो बाक्सा डिस्ट्रिक्टआव दङ जोंहा मानास गबर्धना बिथांमोनहा नटिफिकेशनाव होदों जों बेखौ मानास होदेरदों मानास गबर्धना मानोना मानासआ माने इन्टारनेशनेल वर्ल्ड फेमास मोनसे वाइल्ड लाइफ सेंचुरिनि फेमास नंखायनो मानस नाम होनाय जादों गबर्धनाखौ आरो बेनि पपुलेशना जाहैदों 2,38,794 आरो ट्राइबेला जाहैदों 91,294 अर्थात 91,294 आरो पार्सेन्टेजआ जाहैदों 38। दा गबर्धनाखौबो बिथांमोनहा 2007 निफ्राय नटिफिकेशनाव जेनेरेल होदोंमोन। दा जिहेतुके ट्राइबेलनि पार्सेन्टेजआ गबर्धनायाव 38.2%, गतिके इट मास्ट बी रिजार्व फर एसटी आरो ओरैनोबाबो कन्स्टिटिउशननि 332 धारा मथे जोंनि ट्राइबेल अटोनमास डिस्ट्रिक्टआव थानाय गासैबो माने कन्स्टिटिउशनआ एसटी जानांगौ बे हिसाबै जों बेखौबो एसटी दाबि खालामदों। टोटल पपुलेशना 2,32,015 आरो एसटी ट्राइबेल पपुलेशना जाहैदों 1,08,482 पार्सेन्टेजआ जाहैदों 46.75। दा बाक्साया एसटी होखानाय बेहाय जोंहा जेबो उसुबिदा गैया। तामुलपुराव टोटल पपुलेशना 2,09,485 आरो जोंनि शिड्युल ट्राइबा 86,082 पार्सेन्टेजआ जाहैदों 41। गतिके तामुलपुराबो जथेस्थ पार्सेन्टेजआ जोंहा दाबो 2001 नि पपुलेशन मथे दाबो 41%, गतिके बेबो एसटी। बेनिफ्राय गरेश्वरखौ बिथांमोनहा जेनेरेल होदोंमोन। दा गरेश्वरनि पपुलेशना जाहैदों 2,22,733 2,22,733 एसटीआ जाहैदों 68,478 आरो पार्सेन्टेजआ जाहैदों एसटी ना शिड्युल ट्राइबना 30:74। दा पार्सेन्टेज हिसाबै एसटी मोननाया एसे खम जादोंब्लाबो जोङो बेखौ आन्डार 332 क्ल'ज आर्टिकल 332 मथे जोङो बेखौबो एसटी जानांगौ होननानै जोङो दाबि होदों। भेरगाव 48 नम्बर भेरगाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दा बेहाय पपुलेशना दङ 1,75,528 एसटीआ जाहैदों 70,859 पार्सेन्टेजआ जाहैदों 40.3%। दा भेरगावआबो जोंना एसटी जानांगौ आरो पार्सेन्टेजआ ट्राइबेल पार्सेन्टेजआ 40.37%। भेरगाव टंलायाव 1,91,963 मोनदों माने टोटल पपुलेशन आरो बेनि गेजेराव एसटीआ जाहैदों 51,026 आरो पार्सेन्टेजआ जाहैदों 26.58%। टंलायाव पार्सेन्टेजआ खम बेखौबो जोङो एसटी रिजार्भ खालामदों आन्डार 332 आर्टिकल 332 मथे। उदालगुरि 50 नं उदालगुरिया एमएलए समष्टिया जादों बेवहाय टोटल पपुलेशना 1,96,634 आरो एसटी बा शिड्युल ट्राइबा जादों 83,744 आरो पार्सेन्टेजआ ट्राइबेलनि पार्सेन्टेजआ जाहैदों 42.59
गतिके उदालगुरिया एसटी का आरो जोबोद मोजां बेवहाय पार्सेन्टेजआ दङ बिनि नेक्स्टआव फैदो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मासबाद कन्स्टिट्युएन्सि 51 मासबाद बेवहाय 2,97,114 2,97,114 टोटल पपुलेशन शेड्यूल ट्राइबा जाहैदों 41,333 आरो पार्सेन्टेजआ जाहैबाय 20% ल' 20% ल' बेवहाय एसटी मानसि दं अब्लाबो 332 आर्टिकेलनि मथे जोङो बेखौ एसटी जानांगौ होननानै बिदों मथथे जोंना एन्टायर बीटीसी नि जेसेबां एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि दं गासिबो आर्टिकेल 332 धारा मथे बेखौ एसटी होनांगौ होननानै जोङो जरदार दाबि खालामदों जोंनि बड' पिपल्स कमिटिनिफ्राय बेनि उनाव लकसभायाव फैदो हाउस अफ पिपल 9 नम्बर क'क्राझार एसटी 9 नम्बर क'क्राझार एसटी लकसभा समष्टियाव टोटल पपुलेशना जाहैदों 12,06,110 एसटी आ जाहैदों 4,13,845 टोटल पार्सेन्टेजआ जाहैदों शेड्यूल ट्राइबना 34.31 बिनिखायनो जोंहा एसटी रिजार्भआ जेहेतुके 33% बानो मोनो बेवहाय जों मोननो क'क्राझारखौ 34.31% गतिके बे क'क्राझार लकसभा समष्टि हाउस अफ पिपल कन्स्टिट्युएन्सिया बे रिजार्भ जानांगौ जों बेखौ बिदों थिक उदालगुरिखौ बिथांमोनहा जेनेरेल डिक्लेयार होदों 2007 नि नटिफिकेशन मथे दा बेवहाय उदालगुरियावबो जों नुबाय बेनि टोटल पपुलेशना 17,64,266 आरो एसटीआ जाहैदों 6,01,298 पार्सेन्टेजआ जाहैदों 34.08 पार्सेन्टेजआबो बिराद मोजां एसटीआ नंखायनो जोङो उदालगुरिखौ मा खालामदों एसटी हिसाबै जोङो जाथारनांगौ होननानै बिदों आरो बे उदालगुरियाबो 6 शेड्यूल अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव जेहेतुके गोलैदों आर्टिकेल 330 मथे उदालगुरियाबो एसटी जानांगौ होननानै जोङो जरदारलि दाबि खालामदों दा खनसे नङा खननै नङा जोङो खनथाम चिफ इलेक्शन कमिशनारजों रायलायनो मोनबाय दिल्लीयाव जोङो खननै मेमोरेन्डाम हैबाय 30 जानुवारि आरो 28 फेब्रुवारि थिक दाखालि 27 मार्चआव हटेल रेडिसन ब्लुआव जों बे जिनिसखौ पॉइंट बाय पॉइंट स्पष्ट भाबै खिन्थानानै पार्सेन्टेजफोरखौ खिन्थानानै दाबि होदों आरो बिथांमोनहा जोबोद मोजाङै खोनासंदों आरो जों मिजिंथिदों बिथांमोनहा एसुरेन्स होदों जे नोंथांमोननि दाबिखौ जोङो बिबेचना खालामनानै नायगोन दा ओइ दिनखालि 27 जेनाखि मार्च 27 मार्चआव हटेल रेडिसन ब्लुआव जोंनिल' नङा गोबां दल हान्जाया बेवहाय फैदों बेवहाय जोंनि फ्रन्टेल अर्गानाइजेशन बर' साहित्य सभानिबो थांदों नाथाय बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि थरेन बर' आरो जेनेरेल सेक्रेटारि प्रशान्त बर' बिथांमोनहाबो थांदों नाथाय बिथांमोनहा मा दाबि होखो आं मिथिया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद नि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गोबां सोद्रोमा बिथांमोनहाबो बेवहाय थांदों बिथांमोनहाबो लोगो हमनानै रायलायदों नाथाय मा दाबि दिखांखो आं बेखौ नुनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर' बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाखौ आङो निउज लाइभ माबा इउटिउब चेनेलनिफ्राय खोनानो मोनदों जे बिथाङा 14टा एमएलए कन्स्टिट्युएन्सिनि बिथोराव खालि 8टाल' कन्स्टिट्युएन्सिखौ बिनायखौ जों खोनानो मोनदों नुनो मोनदों इउटिउबाव नाथाय आं बेखौ बुंगोन बिथांनि बे बिनाया माने एसे खमजोर बोलो गैयै जादों मानो आर्टिकेल 332 मथे अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव थानाय गासिबो कन्स्टिट्युएन्सिया एसटी जानायनि प्रोभिजन कन्स्टिट्युशना जोंनो स्पेशल प्रोभिजन होदों बेखौ जर होनानै बिथांमोन बादि जातिनि जेनाखि आफाद बे आफादा 14टाबो एसटी जानांगौ होननानै बियोब्ला बे गाहामसिन जागौमोन नाथाय बिथांमोनहा मा खारननि थाखाय बे कन्स्टिट्युशनखौ नायखोनानै नायदिया आरो नायदोंब्लाबो मानो बेखौ 100% 14टाबो मानो बिदिया जों बेखौ दुखु मोनदों बिथांमोननियासो जोंनिफ्राय गोरासिन जानांगौमोन नाथाय बिथांमोनहा जोबोद गुरुङैसो बे दाबिखौ बिबाय आरो बिथांमोनहा लकसभायाव खालि क'क्राझारखौल' एसटी जानांगौ होननानै बिबाय उदालगुरिखौ सारेन्डार खालामबाय मानो उदालगुरिखौ सारेन्डार खालामखो जे
कन्स्टिट्यूशननि 330 नि 1C क्लज मथे जे अटोनमास डिस्ट्रिक्टआव थानाय गासिबो माबाया समष्टिया लक सभाया बे एसटी जानांगौ होननानै बे कन्स्टिट्यूशनखौ बिथांमोनहा नायदोंना नायाखै आरो जुदि नायदोंबा बेखौ दहाय होनानै मोननै उननि खोथा दाबिखौ बिथांमोनहा खिन्थु मोननैखौबो क'क्राझारबो उदालगुरिबो जिहेतुके 6 शेड्यूल अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि आन्दाराव समष्टि बे हिसाबै बेखौ एसटी रिजार्भ होनांगौ एज पार द कन्स्टिट्यूशन अफ इन्डिया आर्टिकल 330 1C क्लज मथे बे जिनिसखौ बिथांमोनहा होनो हानांगौमोन दा बिदिबा जों नुनो मोनदों जोंनि जातिनि जे गोख्रों आफादफ्रानो जुदि दुर्बल दाबि दैखाङोबा बिथांमोनहानो आगोल जुदि सारेन्डार होयोबा बियो जोंनि जातिनि थाखाय बेसेबां दुखु गोनां बाथ्रा मोना बे आलदा खोथा सरकारा होयो होआ बे सरकारनि खोथा खिन्थु दाबिया थाथारनांगौमोन आं बेखौ जोबोद दुखु मोनदों बिथांमोनहा एथ' दुर्बल जानो नाङा एथ' स्ट्रं मोनसे अर्गानाइजेसना बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननिफ्राय देरसिन जोंनि ट्राइबेलनि गेजेराव संगठन गैया बिथांमोन बादि गिदिर फ्रन्टेल अर्गानाइजेसननि लिडारफ्रानो बेबायदि खमजोर जुदि जायोबा जोङो बोरै सरकारनिफ्राय दाबिनानै मोनो जोंना बड' पिपल्स कमिटि अन डेलिमिटेसना जोंथ' सैद'थाबो बिदों आरो लक सभायाव क'क्राझार आरो उदालगुरि मोननैखौबो जों बिदों बायसान्स जुदि जोंनि बिनाया जुदि जाफुङाब्ला जोङो नेक्स्ट स्टेप जोङो लाबावनो दिनै थियारि जादों जोङो हाइकर्ट दरकार जायोबा सुप्रिम कर्टआवबो बे जोंनि 6 शेड्यूल अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव थानाय गासिबो 14टा एसेम्बलि कन्स्टिट्युएन्सि आरो मोननै लकसभानि समष्टिखौ एसटी रिजार्भ लाखिनांगौ होननानै जोङो हाइकर्टआव दारस्थ जागोन मुख खालामगोन हाइकर्टआव जायाबा जों बेखौ सुप्रिम कर्टआवबो आपिल खालामहैनायनि जोङो थांखि साखाफारा जादों जोंनि बे 10टा संगठनजों दानाय बड' पिपल्स कमिटि अन डेलिमिटेसन बे कमिटिया जेरैबो साखाफारा जानानै दङ आरो जोङो मा आफाद दंफायो बेवहाय जोंनि आफादाव दङ अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम बेनि जेनेरेल सेक्रेटारिया आं अल इन्डिया बड' पिपल्सनेल लिग फर स्टेटहुड डिमान्ड बनसु दङ बड' राइटार्स एकाडेमि दङ इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन दङ एक्स भलान्टियार्स फर्स अर्गानाइजेसन दङ एक्स बिएलटि दङ एक्स एनडिएफबि दङ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च दङ आरो एनएलएफबि दं जों बे 10टा संगठनजों ज' जानानै बे आफादखौ दादों आरो इयुनाव जातिनि थाखाय जोङो बे डिलिमिटेसन आरो दानि गोदानै दानो नागिरनाय एसेम्बलि आरो पार्लामेन्टनि जेनाखि समष्टि बेखौ एसटी रिजार्भ खालामनायनि थाखाय जोङो जुजिबाय थागोन जोंजों लोगोसे थांनाय 27 मार्चआव गुबुन आसामनि राजनैतिक दलफ्राबो लोगो हमदों गोबां राजनैतिक दलफोर आरो फरायसा आफादफोर आरो माखासे एनजिअफोर माखासे पाब्लिक अर्गानाइजेसनफोर लोगो हमदों बेनि गेजेराव जोंहा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अट'नमास डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जे मैखोम राजखान्थि हान्जा बिपिएफ बिथांमोननिफ्रायबो फ्राय 9 जनसो थांनानै बेवहाय लोगो हमहैदों बिथांमोनहाबो दाबि दिखांदों नाथाय बिथांमोनहा जे दाबिखौ दिखांदों दानि स्पष्ट नङा मानोना बिथांमोननि मेम'रेन्डामखौ जों नुनो मोनाखै अब्लाबो आं मिजिंथिदों निश्चय बिथांमोनहाबो जों बिनाय बादिखौ बिदों जुदि गमामायै बिटिसि 6 शेड्यूल अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि थाखाय गमामायै जुदि मोजां सिन्था खालामोबा आरो बे 6 शेड्यूलआ जुदि गमामायै ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे पलिटिकेलि राइट होनाय मोनसे जुदि अटोनमास काउन्सिल बा बिनि गासिबो माबाया मा होनो समष्टिफ्रा एसेम्बलियानो जा पार्लामेन्टआनो जा गासिबो एसटी रिजार्भ बियो जानांगौ मानोना बे ट्राइबेलफोरनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ स्पेसियेल मोनसे प्रभिजन होनानै बेखौ होखादों आं मिजिंथियो जे बिपिएफआबो निश्चय बेखौ बिदों आं बेखौ सानबाय आरो इदिन प्रमद बर' इउपिपिएल बिथांमोनहाबो थांदों जों नुनो मोनदों बिथांमोनहाबो हयथ' मेम'रेन्डामखौ होदों नाथाय मा मेम'रेन्डामखौ होदों आं मिथिया नाथाय इउटिउबाव बिथांमोनहाबो खालि क'क्राझारखौल' एसटी रिजार्भ जानांगौ होननानै बिनायखौ जोङो खोनानो मोनदों इउटिउबनि दारै बे दुखु गोनां बाथ्रा जादों गमामायै बर' रायजो राजानि ट्राइबेलनि सिन्था खालामग्राबा आरो बिथांमोनहा पलिटिकेलि कनसियास हिसाबै कनस्टिटिउसनखौ फरायग्राबा मिथिग्राबा
आर्टिकल 330 नि दहायजों मोननैबो लकसभाखौ एसटी रिजार्भ आरो 14टाखौ एसटी रिजार्भ खालामनांगौ होननानै बिनाया बिथांमोननि कर्तव्यमोन आरो जुदि बियाखैबा 8थाल' एसेम्ब्लिखौ जुदि बिदोंबा दुखु गोनां बाथ्रा बबे भित्तियाव 8थाल' बिखो माब्रै बबे प्रभिजनजों बिथांमोनहा पपुलेशन स्ट्राक्चारखौबो नायदोंना नायाखै दा बे हिसाबै बिथांमोनहा गासिखौबो बिनांगौमोन कन्स्टिटिउशननि दहाय लानानै दा माब्रैहाय बिथांमोनहा 8थाल' बिखो दा जोंनि संगठनफ्रा दल संगठनफ्रानो जुदि दुर्बल जायोबा इलेक्शन कमिशनार अफ इन्डियाया माने दुर्बल बेखौ जों सानगोन जे ट्राइबेलफोरनो 6टा 7टा होबानो जागोन बे खोथाखौ बिथांमोनहा धारणाखौ लागोन बिथांमोनहा डाटाखौ लादोंना लायाखै पपुलेशन स्ट्राक्चारखौ टेलि खालामदोंना खालामाखै सार्भे खालामनानै 2001 आव जोंनि माबाया मा होनो एसटी पपुलेशना बेसेबां पार्सेन्ट बेखौथ' निश्चय नायनांगौ ट्राइबेलनि पलिटिकेल पार्टी बा दैदेनगिरि बिथांमोनहा जों जे बिनाय बादि स्ट्रङै बियोमोनबा निश्चय मोजां फिथाइ थायगौमोन जों बेखौ आसा खालामो अब्लाबो दाखालि बिथांमोनहा जुदि जों बिनाय बादि 100% एसेम्ब्लि कन्स्टिट्युएन्सि पार्लियामेन्ट कन्स्टिट्युएन्सिखौ बियाखैबाबो जों जे बड' पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशना जे बिदों गासिखौबो बे बिनायाव जाहाथे बिथांमोनहा उनावहाय सापर्ट होयो मदद होयो आं बेखौ खावलायबाय जोंनि ट्राइबेलनि पलिटिकेल राइट जों जे मोनथाय स्पेशल प्रोविजन हिसाबै मोनदों बेखौ जोङो साब्यस्त खालामनांगौ दाबि खालामनांगौ आरो जाफुंसार होनांगौ बिनि थाखाय जोङो बड' पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशना जोङो बयखौबो हान्जाखौ खावलायगोन बर' फरायसा आफादखौबो खावलायगोन बर' थुनलाइ आफादखौबो खावलायगोन बा दिनै BPF खौबो खावलायगोन दिनै UPPL खौबो खावलायगोन नोंथांमोनहा दाखालि डिमान्डआव जुदि खम बिदोंबाबो जोंनि बिनायजों उनावहाय जाहाथे आवाज होफायो मानोना जों बिनि थाखाय आरो एनादार फाइट खालामबावगोन दरकार जायोबा जोङो लिगेलि हेल्प लागोन लिगेलनि आयेननि हेल्प लागोन जोङो बेखौ प्रस्तुतियाव दङ नोंथांमोनहा जाहाथे अननानै जोंखौ मदद होयो जातिनि बृहत्तर सार्थनि थाखाय बिनि थाखाय आङो गासिबो बर'नि राजखान्थि दल लोगोसे आफादफोर बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गोबां जाय आफादफोर दङ ट्राइबेलनि बा बर'फोरनि बिथांमोनहा जोंखौ जाहाथे मदद होयो जाहाथे जोङो 100% MLA कन्स्टिट्युएन्सि MP कन्स्टिट्युएन्सिखौ जाहाथे ST रिजार्भ खालामनो हायो होननानै फोजोबनाय जाबाय